हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआ मानि सायाव जागोन जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय। बेनो जादों लोगोफोर, लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय, लोगोसेनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजिबasumatary आरो मुंदांखा एसामिस फावखुंगुर बिथां कोमोलल'चान बिथांमोननि जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा जायफोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन, गासैबो बे साननैसोनि गेजेरावनो आबुङै नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादोंमोन लोगोफोर नाइहरफिन। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टरानो जादों बसुमतारी। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो एक्साइटेड जानानै दंमोन, लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नुनो मोनसिगोन। बेखौ बिथांमोनहा लेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय फोरमायहरदों। दायो नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। जेब्लानो बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामगोन, अब्लानो फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।